खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ BPFनि आफादगिरि एबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार मेडिकेल कलेज आरो क'क्राझार केन्सार हस्पिटालाव नायदिंहैनाय जादों। नंगौ, थारैनो आथिखालाव BTC ओनसोलावनो दायो गोजौ थाखोनि फाहामथाय होनो हानाय थासारिया जानानै फैबाय। मिथिनाय बायदिब्ला मेडिकेल कलेज आरो केन्सार हस्पिटालखौ देग्लायनिफ्राय बेखेवनाय जाबाय होननानै जों बयबो मिथिगौ। लोगोसे दायो गुबुन गुबुन रायजोआव थाङालाबानो गावनि ओनसोलावनो फाहामथाय लानो हानाय खाबुखौबो मोननाय जाबाय। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मैया मोनसे हानजाया थांनानै नायदिंनाय जायो आरो डक्टर आरो बे हस्पिटालनि स्टाफफोरजों गोबां बाथ्राफोर सावरायलायनायबो जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला दायो क'क्राझारावनो गोबां गेदेर गेदेर बेरामखौ फाहामनो हानाय खाबुआ जाबाय। बेनिखायनो बे बाथ्राफोरखौ गामि ओनसोलनि रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखाय सरकार, जों आरो खौरां बिजोंफोराबो मैखोमै हाबा मावनांगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। फैगौ 5 आगस्टआव क'क्राझारनि साई स्टेडियामाव जानो गोनां 132थि डुरान्ड कापनि जागायनाय हाबाफारिखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि फोरमायथि। नंगौ, एसिया हादरमानिनो गोजामसिन फुटबल बादायलायनाय जायखौ भारत हादराव खुंनाय जायो आरो जायखौ डुरान्ड काप मुङै मिथिनाय जायो। लोगोसे बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरआव खुंनाय जागोन आरो बेखौ 5 आगस्टआव जागायनाय जागोन होननानैबो जों बयबो मिथिगौ। मख'जाथावदि बे जागायनाय हाबाफारियावनो भारतनि रैखाथि मन्त्रि मानगोनां राजनाथ सिं जों लोगोसे इन्डियान आर्मी चिफ आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो बाहागो लाफैगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायथिना होदों। बेनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जायो। बर' हारिनि जोबोद गोजोनथाव खौरां। कुनजुलता बर'आ 3 सनानि मेडेल देरहानो हादों। थारैनो रादाबा जोबोद गाहाम। दुबाइआव जानाय SBKFनि 8थि इन्टारनेशनेल गेम्स 2023 मायथाइयाव बर'नि आगोमा फिसा कुनजुलता बर' बिथाङा भारत हादरनि जानानै गासै 100 मिटार खारनाय, 200 मिटार खारनाय आरो लं जाम्पआव गासै 3 बान्था मोननो हायो, जेराव 3खौबो सनानि मेडेल देरहानो हादों एबा सेथि बान्थाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो कुनजुलता बर'नि बेबायदि मेडेल देरहानो हानाया गासै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे भारत हादरनिनो मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों होननानैबो जों मिथिनो मोनदों। क'क्राझारावबो 25-30 रोजा रायजो राजाफोर जिरायनो हानाय मोनसे स्टेडियाम लुनाय जासिगोन। थारैनो जों बयबो मिथिगौ प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा ओनसोलाव फुटबलखौ नोजोर बोनानै गोबांथार दायो हाबा मावबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। जायनि जाहोनाव बिटिआर सरकारा दायो ओनसोलाव ISPL, सन्टोष ट्रफी आरो दायो एसिया हादोरमानिनो गोजामसिन फुटबल बादायलायनाय डुरान्ड कापखौबो फैगौ 5 आगस्टनिफ्राय खुंनो थाखाय साखाफारा जानायखौबो जों नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो मैया क'क्राझार साई स्टेडियामाव लुफुंजानाय लहानि गेलारिखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गेलारिखौ बेखेवनानै होनाय जायो। बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा
प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो फैगौ बोसोरावनो 25 निफ्राय 30 रोजा नायगिरिफोर खेबसेयैनो जिरायनो हानाय मोनसे गेदेरथार स्टेडियामखौ क'क्राझाराव थाबैनो लुफुंनाय जागोन आरो बेनि खामानिखौ देग्लाय बोसोरनि जोबनाय फारसेनो जागायनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय।